लोगोसे जों दिनै BTC खौ BTR सिम आपग्रेड खालामनो हाबाय। दिनै BPF नि खुन्थिया थंथाम, जान्थिनि मोनसेनि खुन्थिया थंथाम जायो। बे जान्थि खुन्थिया थंथामनि गेजेराव चन्दन ब्रह्म दङमोन। खोनादोंना गाइस? लाम्बादर बिथाङा मा बुंलांखो नङा होमबा? सै फाग्ला डाइलग होला फैलायबाय। दा बे डाइलग होनायनि सिगां बिथाङा बबे जायगायाव थायामोन नङा होमबा गाइस? दिनैसो बिथाङा फैयै नैबे इलेक्सन खाथियावसो बिथाङा बे एकदम गेसाव गोफोन डाइलगखौ माने बुंफैनो टाइम मोनबाय आरो। दा बिनि सिगां बिथाङा बबे जायगायाव दंमोन, बबे गुदुङाव दंमोन? खानस्रि गुदुङावनो दंमोन ना एन्जर गुदुङावनो दंमोन ना माबा माबि गुदुङाव दंमोन? फाग्लाखौ थालखौ मोनलाय लांला। दिनैसो थंब्ले ओंखारफैगारबाय, माबा खासेवनि खर'फोर ओंखारनाय बायदि नङा होमबा गाइस? आरो बेयाव ओंखारनानै मा बुंलायखो, रोनावलाबायलायखो फाग्ला जाम्बा माबा 17 बोसोराव जेबो डेभेलप जायाखै, माबा BTC आलायनो BTR आव आपग्रेड जालांबाय, बेफोरबायदि खोथा बुंलायबाय। आरो चन्दन ब्रह्मखौ माबा अदाबजों रुजुलाबायलायबाय। फाग्ला माबा दा आरो थावजों दैजों माने गोरोबा होनना डाइलग होलाबायलायबाय। माबा गेसाव डाइलग, फाग्ला मोनामब्रुम थोस, बिदि जायो डाइलगानो। सोर फाग्ला खोनासंनांगौ नोंनि बे डाइलगखौलाय? नोंथाङा जुदि मा लांखावनो जुदि फैनानै बेफोरबायदि डाइलग होयोबा नोंसिनि बै ट्रेक्टर पार्टिया एसे माबा प्लास जागौमोन खोमा। दाथ' नै प्लास जाला, माने मा होनो दानख'सो जानोसै नोंसिना। नोंथाङाबो फैनायाव एसे लेट जाबाय नालाय लाम्बादर नोंथां। माबा मा होनो रसगल्ला साइज, मानसियाबो लेडिसनिफ्राय आरो गाज्रिसिन माबा हिजरा साइजबावसो बुथब फाग्ला साइज गैया बाइस गैया डाइलग होफैलाबायो। बिदि जायो फाग्ला डाइलगा। आरो बिथांमोनहा बिराद फाग्ला माने बै चन्दन ब्रह्म बिथांखौ लानानैनो बिराद गोरा आरो बिथांमोना बिराद गिदिर डाइलग होजागासिनो दं। ओजोंदि चन्दन ब्रह्म बिथांखौ जोंना हाग्रामा सारा मा लांखावनो फान्थाव गेसावफोर बासिनाय बायदि बास'नानै फिउ गाहरदों, बेखौ थाल मोनाखै। खारजायाखै जोंना हाग्रामा सारा गाहरनायसो बासिनानै फाग्ला। बे जाहैबाय नोंसिना जाहैबाय चन्दना मा होनो बै बैग्रि बिफाङाव रज'ग्रा गोमो लेवा बेन्दों रुदुमलाया बेबायदिसोब्रा फाग्ला। बेयो मोनसे भाइराससो। बैग्रि बिफाङाव थायोबा मानफबनानै जेरखम बिफांखौ फोथैयो, थिग बेसो जेबो गैया। माने बे बिथाङा जे जायगायाव थांगोन माने बिदिनो मानफबना फोथैहैग्रा माबासो, भाइराससो। नंखायनो जोंना हाग्रामा सारा बिनि सिगां मानफबैनि सिगां मा खालामदों मिथिगौ? बै हाग्रामा सारनि बे बैग्रि बिफां दंमोन ना फांसे, बेयाव मानफबबायमोन बिथांनियाव। दा बिथाङा हाग्रामा सारा थाल मोननानै हासिनिजों हायला हुइला ज्राव गारहरनानै बिथाङा सेवनासो थानायसो। दा दिनै बेखौ लानानै नोंथांमोना बिराद गोरा नङा होमबा? लाब गैयालै फाग्ला बेफोरबायदि मिडियायाव ओंखारनानै डाइलग दामारि फैसै सेस दानख'जोबसो नोंसिना। आरो नोंथांमोना बुङो दिनै आपग्रेड जाबाय, BTC निफ्राय BTR आव आपग्रेड जाबाय। दा आपग्रेडा माखौ बुङो? आपग्रेडनि सल'खौ खोनासंनो नोंथाङा। दा गाइस, दा आं बिसिनि सल'खौ खिन्थानोसै। बिथांमोननि आपग्रेडा जाहैबाय, गिबियाव जाहैबाय समग्र बर' रायजो राजाफोरखौ माने इभेकसन खालामग्लुंलाबायनानै, माने होखारलाबायनानै, गोदाव सोराव खालामलाबायनानै एकदम मा होनो दुखु दाहा रुजुन होग्रा बे मोनसे मा होनो बिसिनि आपग्रेड। बेनो जाहैबाय बिथांमोननि आपग्रेड नङा होमबा? आरो 2 नम्बर आपग्रेडा बिथांमोना जाहैबाय बै आगोल अनेक कलेज स्कुल माने प्राइभेट दंमोन ना, प्राइभेट स्कुलफोर, बिथांमोनहा बिराद आलो गोजोन एसेबाबो एसे एनै बेथन मोनो हिसाबै मास्टार मावनानै न'खर संसार सालायदोंमोन आलो गोजोन। दा बेखौबो नोंथांमोनहा नैबे आपग्रेड सरखार लाबोनानै बेखौबो मा खालामलायखो? स्कुलफोरखौनो थेमथेम थामथाम सिफायजोबनानै दा बिथांमोनखौ दिनै हाराहाव खालामहोलायबाय नोंथांमोना नङा होमबा? दा बिथांमोना दिनै मावफेरा मोजां फरायनायमोन नालाय, दा बिथांमोना दिनै नांगाल हमनोबो लाजिबाय, ओरैबायदि अबस्था जाबाय। दा बिथांमोना हायाबाबो दिनै मा जादों? नांगाल बोराय हमनानै हालौनांगौ जादों। दा अबेबा सिकिउरिटिफोर मावनांगौ जासिगोन बिथांमोना, अबेबा माबा मोनसे फिसा फिसौ खामानि
माने बिजनेससो मावलाबायनांसिगोन दा बिदि बिराद अबस्था गाज्रि अबस्था खालामनाया जाहैबाय नोंथांमोननि 2 नम्बर आपग्रेड मिथिबाय आरो 3 नम्बर आपग्रेडा मा नोंथांमोना 3 नम्बर आपग्रेडा जाहैबाय जोंनि माने बड'लेण्डनि नामाव जिउ बाउसोमग्रा एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ दिनैसिम जेलाव सोनानै दोननाय आरो जायफोर बिथांमोना दिनै जेलनिफ्राय गबायमोन आरो बिथांखौबो लांनानै उल्था सोहैनानै माने लाइफ टाइम जेलाव दोननाय बे नोंथांमोननि माबा होनो आपग्रेड नङा होमबा आरो नोंथांमोननि आपग्रेड दंबावो नङा होमबा नोंथांमोननि आपग्रेडा मेन आपग्रेडा ओरैबायदिबावसो माने जोंना बिटिसिआव हाग्रामा सारा गासै 40टा डिपार्टमेन्ट लाबोदोंमोन नङा होमबा 40टा डिपार्टमेन्ट लाबोनायनि उनाव दा नोंथांमोनहा थगायलि एकदम परिबर्तननि नाम लानानै गोदाव सोराव लगाय मोनदेर माने दाजाबला दांखला खालामनानै सरखार दानानै दा नोंथांमोनहा मा खालामलायखो दा बेयावबो 40टा डिपार्टमेन्टआव 16टा डिपार्टमेन्टखौ दिनै स्टेट गभर्नमेन्टजों दिनै नोंथांमोनहा लांफिनजाबाय नङा होमबा आरो जा डिपार्टमेन्टखौ नोंथांमोना दिनै स्टेट गभर्नमेन्टनो हरदों दा लांफिनजादों बेफोर मेन माने डिपार्टमेन्टखौनो नोंथांमोना हरबाय साख्रि होनो हानाय अबेबा हा खाजोना मोननांगौ अबेबा माबा मोनसे टेक्स गोनां माने ट्रेन्सपर्ट माबाफोरखौनो नोंथांमोना दिनैहाय माने स्टेट गभर्नमेन्टनो हरबाय होमबा नोंथांमोना बिटिसिखौ दिनैहाय माजों सालायनो थाखा गैया फैसा गैया नङा होमबा बे दा बिटिसिखौ हावरिया बानायनाय बिटिसिनि रायजो राजाफोरखौ गलाम बानायनाय दुखु दाहाखौ माने खर'आव रुजुन होनाय बे मोनसे पलिसियानो जाहैबाय नोंसिनि आपग्रेड नङा होमबा दा नोंथांमोना गिलु फालु डेभेलप जाबायनो मावजोब्बाय 80% 90% माने डेभेलप जाबाय लामा सामा जोंजोब्बायनो ओमफ्राय मा जाखो सुइजारलेण्ड बायदि जाजोब्बायनो होमबा नोंथांमोना दिनै मानो एनडिएनि भट मागिबावनांगौ जाखो हा मावजोब्बाय नालाय जोब्बाय जिरायनानै जादोब्रा बुंदोंमोन जिरायनानै जादो बिदि इलेक्सननि थाखाय सोरखौबा बखिनांगौ सोरखौबा माबा मोनसे होनैनांगौ सोरनावबा थांनानै भट मागिहैनांगौ बेफोरबायदियाथ' नोंथांमोननो समाय लाना नोंथांमोनाथ' मोजां मावफुंजोबथारबाय होनलाय लासिंसिंलै बन्धु नोंसिनि सरकारा दा नोंथाङा जुदि बै समाव नुजाफैयोबा बिराद मोजां जागौमोन दा नोंथाङा नैबे होरलां होथां बायनोसै सरकारनि समावसो नोंथाङा गुरब्ला नुजाफैबाय दा ओरै जायो ना ओरै जायो सेस बन्धु नोंथाङा आरो नोंथांमोना पलिटिकेला फाग्ला 17 बोसोर नङाबा जायाब्रा बबे निउसाव बबे एजेन्डायाव नोंथांमोना 17 बोसोरनि अनगायै मा पलिटिकेल खालामनो हानो नङा होमबा जेबो हाया जिहेथु नोंस्रा बुंनोनो जेबो राहायानो गैया दा 17 बोसोराव जेबो डेभेलप जायाखै होनलाय दा नोंसिनि बै गुरुआ मा बुंदों बेखौ खोनादों 17 बोसोराव डेभेलप जायाखैबा दिनै जाय सरकारजों माने नोंथांमोना फुथुला बायदि मोसाहोजागासिनो दं जाय सरकारा नोंसिनि लिडार जायनि दाराव नोंथांमोना मोसागासिनो दं दा दिनै बेनो बुंनांदों बिटिसिआ गिलु बालु डेभेलप जाबाय होननानै दा बेखौ सोर बुंदों हेमन्त बिश्व शर्माया बुंदों बै केसि मिटिङाव मोनथिबाय कमतापुर अट'नमास काउन्सिलनि मोनसे मिटिं जादोंमोन बेयाव बिथाङा बुंदों जोंहाबो कमतापुर अट'नमास काउन्सिलखौ बिटिसि बायदि डेभेलप खालामनांसिगोन बिटिसिआ बिराद डेभेलप जाबाय होननानै बै समाव कमतापुरनि मोनसे अट'नमास काउन्सिलनि थाखाय मोनसे मिटिं जादोंमोन दा बेयाव बिथाङा हेमन्तआ हब्रा बुंदों बिराद डेभेलप जाबाय होननानै बुजिबाय दा नोंथांमोननि सरकारानो बा लिडारानो जुदि बिदि बुंनो हादोंबा नोंथांमोनालाय मा बेयावथ' जेबो गैया आरो बिथाङा बेखौ बबे समाव बुंदों बे जाहैबाय 7 जानुवारिनि 2021 केसिनि मोनसे गिदिर मिटिङाव बिथाङा बुंनांदों होमबा नोंथांमोना दिनै बेफोरखौ मा बुजिनो बिनि फारसे मा साननो रोंनो दा बेखौ नुनानैनो दिनै नोंथांमोना हेमन्तआ खर' सादों बाप जोंनिफ्राय बिसोरसो बिराद डेभेलप जाबाय होननानै बेफोरबायदि डेभेलपखौ नुनानैनो दिनैहाय मा खालामदों जोंनि बिटिसिखौ थेर बेथेर खालामनो थाखाय नासयनो थाखाय गादबनो थाखाय बिथाङा
दिनै नोंसिनि हाथेलेट लानांगौ जादों जायनि दाराव नोंथांमोननि जेननाय पार्टिखौ लानानै बिथांमोनहा दिनैहाय सरखार दानानै बिटिसिखौ थेर बेथेर खालामनो नागिरगासिनो दं आरो थेर बेथेर जाबायबो नङा होमबा जोंनि हाग्रामा सारखौ लानानैथ' बिदि थेर बेर खालामनो हायामोन बेखायनो बेनाव साइक'ल'जि दङ हाग्रामा थायोबा बिसिनि बिटिसिया थेर बेर जाया नंखायनो बेखौ गिनानैनो नोंथांमोनखौ लगाय मोन्देर गेसाव सरखार दानानै दा बिटिसिखौ थेम सिफायनो नाजागासिनो दं नाथाय हाया हाग्रामा सार गोनाङाव खोनासंनानै ला दा नैबे आबौआ मा बुंलांदों नोंथांमोना एसे खोनासंनानै लादो दा बे आबौनि भिडिअ'खौ होगासिनो दं आङो दारि गोलावनि भिडिअ' बिथाङा मा होनलांखो बेखौ खोनासंनानै एसे नोंथांमोना सिन्था खालामनानै लानाया मोजांसै बिबारनो होआ थैबा बसा बिबारावनो बिबारनो होआ थैबा बसा बिबारावनो